थालिर थिखोदों नै बेखौ गल' गन्थ' लांजोबगोन आरो गासिबो मालखौ। Hi everyone, good morning and welcome back to my channel. लोगोफोर नों गोदोनि आंनि गोदान भिडिअ फरायबाय। दा नै आं बासुगाव ट्रेनाव दं, डेमो ट्रेनजों थांगोन आरो बिराद गोबावनि उनाव डेमो ट्रेन गाखोगोन आङो। स' नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। सबाय टिकेटखौ लाखांबाय, ओमफ्राय दा ट्रेनखौ नेगासिनो दङ। दासो 5ता सुद्द' जादों, फैसिगोनानो दसे उनाव, दसे नेनोसै। लोगोफोर आङो बासुगाव स्टेसनाव दं आरोना। स' नोंथांमोना मिथिखागोन प्रिभियास भिडिअखौ नायदोंब्ला। 5ता 22 जाबाय, माने डेमो ट्रेना दाबो फैयाखै आरो नेगासिनो दं। फैबा डाइरेक्ट थांसै। न'आव थांगोन आङो, गाबोनथ' लोखि फुजा दङ। बेनिफ्राय 12 थारिखआव थांनांगौ स्कुलावहाय। नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। फैदो आंजों लोगोसे, नोंथांमोनाबो आंनि ट्रेन गाखोनायाव। फैगासिनो दं लोगोफोर ट्रेना। बे सिद्दा मेगन थाइनै नुबोनाया फैगासिनो दं। नै सफैथारगौ। र' मानसिया थांथों, गाखोनोसै। अब्ला नोंथांमोनाबो आंजों लोगोसे फैफादो ट्रेन जार्नियावहाय। डेमो ट्रेना गाखोनो बिराद बरिया, एकदम बिन्दासनो गसंनानैबो ओरै हमनानै थानो हायो आरो। जाय बिथांमोना डेमो ट्रेन गाखोबाय अभियासलि मिथिखागोन। अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ। नैबे दाबाजों क्लस जादों, ओमफ्राय ओरै लं जालायबाय दाबाया बिराद खुला। दा ओरै क'क्राझार ककिलाग्राम बेनिफ्रायसो एसे मानसि जादों। बाय बाय बासुगाव। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनजों मोनसे खोथा शेयार खालामनो सानदों। बेनो जाहैबाय, माने सानदोंमोन खालि भिडिअ'आवहाय मबाइल गोदान लानो, ओमफ्राय मा मबाइलखौ लागोन। स' नोंथांमोननो आङो जेब्ला टाइम सफैगोन अब्ला खोन्थाना होगोन। एक्सुवेलि दा आङो जेनाखि ब्लगिं भिडिअ खालामबाय थायो, बे मबाइला बिराद फुराना जाबाय आरो। स' ओंखायनो भिडिअ क्वालिटिफ्राबो बारा मोजां जाया। स' बेनि थाखायनो सानबाय मबाइल मोजां लानानै नोंथांमोननि सिगाङावहाय एकदमबारे बेस्ट कुवालिटि भिडिअ लाबोनो सानदों। स' जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामाखै, अननानै सापर्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो। ओमफ्राय जेसेबां हायो लोगोफोरनोबो शेयार खालामबानो जाबाय, आरो भिडिअखौ मोजां मोनोब्लाथ' लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय जे आं मा मबाइल लाथावथाव। जाय बिथांमोना आंनि भिउवार्स बा आंनि भिडिअखौ दैलि नायबाय थायो। एक्सुवेलि आं दैलि होआ भिडिअखौ होनाया, थेवब्लाबो एसे गोबावजोंब्लाबो ब्लग होयो। स' नोंथांमोना अननानै सापर्ट खालामबानो जाबाय आरो।
भिडिअखौहाय आङो 8 थारिखआव बानायदों आरो ओमफ्राय दाथ' न'आव थांनो नागिरदों ओमफ्राय न'आव माने टावारा नाङा आरोना दा एसे गावनि जेनेबा सोलिनो आन्था नांसाबो बे भिडिअ आपल'ड खालामनो मानो थाखाय जेबो जाया आरो बाहेरायाव थांनांगौ फिल्डआव थांनांगौ फोथाराव थांनांगौ बेबायदि स' नायनोसै नोंथांमोननि सिगाङाव आङो बे भिडिअखौ गाबोन आपल'ड होनो हायो ना हाया हायाब्लाथ' आङो स्कुलाव थांबासो आपल'ड होनो हागोन 12 नङाबा 13फोरावसो स' बेनि थाखायनो निमाहा बिनाय थाबाय गिबियावनो बिराद प्रब्लेम आरोना नेट ओमफ्राय ट्रेनाबो नै दा सालाकाथिनिफ्राय आवगायफिनबाय थांगासिनो सालाकाथिनिफ्राय खारगासिनो दा ट्रेना क'क्राझार मोनबाय लोगोफोर क'क्राझार स्टेसना आवगायनाय बायदि नंलालै अनेक चेन्ज जाबाय बेनिखायनो आं लोगोफोर नोंथांमोननो क'क्राझाराव बिराद गाखोयो बर'फोर एबार बुंसिगोन क'क्राझाराव बिराद गाखोयो मानसिफ्रा क'क्राझारनिफ्राय नै हगारलायबाय ट्रेना फकिराग्राम जंसन मोनबाय बावनानैसो थाबोदों स्टेसनखौनो सापर्टग्राम मोनबाय लोगोफोर सापर्टग्राम टिपकाय मोनबाय गाइस टिपकाय स्टेसन बंलाजोर स्टेसन मोनबाय लोगोफोर बेनिफ्राय डाइरेक्ट बासफ्रा ओंखारहैसिगोन दा देखायगासिनो आं नोंथांमोननो थालिर थिखोदों नै बेखौ गल'गन्जआव लांजोबगोन आरो गासिबो बे मालखौ फाइनालि गाइस बासबारि मोनबाय ओंखारसिगोन मोनबाय लोगोफोर बासबारि जोंनिया बिराद गोजौलै ओमफ्राय लोगोफोर भिडिअआ गोलावद्राय जागोन स' भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो आंनि चेनेलाव दासिमबो गोदानबा साबस्क्राइब खालामदो अब्ला नेक्स्ट गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनलायगोन